खामथिति फाबो दिनै ताइबाइसा प्रेस मिट खेना नांहा विशेष खालाय जोंनि TTADC-नि अक्राराव बरमगोनां CEM डेपुटी CEM EM ताई MDC राव ब्राव प्रेस मिट खामानि बागै आं दिनै प्रेस मिट खामानि मा फाइया ना 15 तारिख जे हजम पुजन उमानि जे और कैसा घटना घटे थे मैंने अप्रत्याशित बा अनभिप्रेत घटना उनथांमोननि परेबो आं तक पर्यन्त कैसाबो ससियेल मीडिया बा व्यक्तिगत फेसबुक व्हाट्सएप बा कोनो कमेन्ट्स बो खाइजे गया आं दिनै जेतु एडिसनि उच्च आधिकारिक बा ब्रक सामान बागै आं TTADC-नि बरमगोनां अक्रा पुनो किशोर चंद्र माध्यनो बेलेग खाबाय खबाय EM कमल कलई ब साका ब पुलानो आवेदन आका 1 मिनिट के साजेन आंबो आं साइमानो ब सामानि कौनो मानसिनो थांगा थांमानि परे बय ओ 1 मिनिट जगह बय नखाय 10 मिनिट 7 मिनिट 5 मिनिट साइथां किन्तु आं सानान थाङै सुरु खायते पुरनब कंडीशन एप्लाई खायगा कंडीशन सागा 1 मिनिट ताई आंखौ साननायफोरखौ सागा 18 तारिख सानाय एवं आं बेलाखै दखनाङा ब हाय EM अक्रा एवं एकजन जार्नालिस्ट एवं प्रोटोकल सम्बन्धे बा मान सम्मान अवगत गोना बिनि जे टोन बिनि जे बॉडी लैंग्वेज ब साका बाय 1 मिनिट प्लीज ब एक मिनिट नीचे को साका आं कोनो और बिरतिदा खाया आं खानाय दं आं कक सानांनि दिनो बना रिक्वेस्ट करगे एर प्रगेसाव 18 तारिख सानाय 18 तारिख आं तो राज दरबार से फाय राजानि हजम पुजन से फाय आनी कक जिप्रासानि कक मसाया मालनिया सौ दुख प्रॉब्लम बनती से सालायनानै फाय बसो 18 तारिख सालायनाय और किता कैसा हजम पुजन जोंनाय मा और थां सालायनानै आं तो राजानि से साना फाय राजा बैसे को मालनानै फाय जिनि बसर वैसा हजम पुजन राजमाय मालनानै फाय आं अ जगह कक सातनि तै बयनो कैसानो डिस्टार्ब खाया सो आं कैसा से डिस्टार्ब खालायो आं बेलाय खना हायबाबो आं जन कक साइ पाइखाय बनो याग्रो मोय गोबाङै साका आरो खाया आमदि ने बनां साका एवरीथिं ब एपरे पाइका अनुष्ठान आं राजा आं नो बेलाय महाराज नो बेलाय गोबां खानाय बनो हामजमा बनो श्रद्धा मादा समान बां माने ब बिनि स्पीच नारफोरो आनि वीरेंद्र त्रिपुरा बु खुइ सागाबो जबलाय बुथुमनि को सागाबो तार माने राजा जनो खाबाय खुबाय हामजाबो जों बिनि आशीर्वाद बबाय सिक्युरिटी जों ब और जतनि बसां रखा ब सामानि ए ओ जगाव ओ जिनिसता गुलाबो दारा बरमगोना EM बोगुस टाइप माने जाय हो गतनि कक आं बिनति पर व्यक्तिगतनि साथ ककसेया हितो कमल कलिबो व्यक्तिगतनि कक साना नायगा जों ओ जगाव बयबाय राजनीतिनि तामनाय फुटबल उनानि मुसुक जायगा न जतनो आनि कयमु जत्तो तिनि आनि ताकुराव बुकुराव एडिसि गभर्नमेंट न बरनो आं बहुत साव जाते निजेर मध्य भूल बुझा बुझी ताम तो तिनि त्रिपुरा दफानि जे तंनाय समाज बां कोयो एवं बरमगोनां कमल कलिन बां कोयो जे निनि सामु हिमु जे এটা प्रोटोकॉल माने एकदम EM प्रीते जे बते है करक सामानो ता साजे आं वाना जका eta तो डायरेक्ट टेलिकास्ट चले था
भिडियो रेकर्डिंग दं ओ जगह आगे टंटिंग सामानि वो तो आनो सामान के पूरा बरो भूमि थांगा दाबो और निंदी दे चाहिए ना आनी चाहिए दुनिया नि टिपरन बरो फिसाई मासिने को कारण पैसा ना पैसा ये खाइते दर करिया एवं आं ताइकन सामान लाची आं 18 तारिख अनुष्ठान थांसे मालिया बुहिने मले मो बिरेन्द्र त्रिपुरा नारायण हाके कुटुब जन्नाय आं लाची आरो मो 18 तारिख आं बखा थाना मुझे बाबा आं थांग लाची थांग लिया हाय बाबा एडिसनि जे ब्रौनि जे उद्योग नामानि जे डक्टरावनो जे हनारेम माने बोला हामजागो वो एक शुभ काज आं बोनो साधुबादो आं बोनो बेलाय बेले हामजमा गत बाबो आगेरो सिनिया बाबा बिनि बजे कुबि कथारो तै दङ आं बिनि व्यवहार बिनि आचरण आं नुका सालखायसा आं संग्र मतन अनुष्ठान थांफोराव बजखन नखरना नायो जोङो मालायो बानो काका खुलुमखा नि साव जे काका बिनि आनो समर्थन खाय ब आनो खुलुमखा आं बय परिस्थिति बसो काम करे ब अब्दि कक सामानि बिनि जे बखा ब्रडनेस बिनि बखा कत अकरावनो बिनि श्रद्धा बिनि अक थाइसाबाय न आं बेलाय खा न फाइ पर्यन्त आंनि परिबार मा सबायदा सीएम आनो हाके सम्मान रखा ngokhlayo एवं बंगी जे बात आरनानि सामानबा आं बंगी साधुबा जनाव बंगी बका हामुदु डेपुटी सीएम बनम गुनाम अनमेज देवबर्मा जे कक्साका व्यक्तिगतभावे जे सामान्य आनो सिनिलाय माने बयनो आं बनो स्वीकार खालायो ब कबि बय आमे सम्पर्क दं आं बनो सिनियो बबानो सिनियो जों एक समय কোনো এক জায়গার উপর আন্দোলন একসঙ্গে মাত্রা এরেস বংখা যাই হোক বকনার উত্তর আং বনো বেলেগলে সমমা জানো এবং বকাইছে পৌঁছাতে যে যিনি নারায়ণ যে কমল বরং গোনাং কমল করিব এসব প্রেসমিটের মাধ্যমে অবনা এটলিস্ট পজিটিভ ওয়েতে যাতে जों আর কমায় জানি বড় রকম আছে বলে তো খুঁজে বুংবা প্রেসমিটে বউ পাইকে কক্সে পাইকাম बोले कौ सकता आं सागो बना आं हाबे कोई प्रमोशन साव नों एटलिस्ट बनो मथांनायनि गनाय नों नखरै थायो एकटा प्रेस मिट बा बरम गोनां कमल कलेब नोंबो प्रेस मिट माध्यमे जोंनि दुइजननि मध्य जा घटना घटे थांगा जा थांगा बनो बाखातियावै जों तिनिसिमि जाते बहुत स्टप नायते आनि तारा शुभाकांक्षी आनो नायखनाय नखरनाय आनो हामजानाय Tapuro, Bukuro, Tripura Futani, Berombang Kuyu, जों हराव खानजानि कक्साव महाराज जों दफाना गोथां खायथिसा डेभेलपमेन्टनि कक्साव हबनो नाय कुय जोंनि जे करक सालायमानि जों बनो थांनायनि दरकार त्रिपुरा बायरो हानि बुंका काहामनि बाकाजो हामियन बंसिकासि बिरेन्द्र त्रिपुरा नारायण अपमान खायसाखानि तो काम बेबा बई तमसा साया आं सिलिया आंलाय हा खामसा जाय होक जोंनि दाखौ राजेश त्रिपुरा बबो सागा गाहाम कक बरं राजानि कक सागा ताई तिनी बेबुजी अनि आफायं बबो साका राजाना असुस्थ कौरव साका आं राजाना माने राजानि न जों सम्मानिया बचिनि गर्व अहंकार से बचिनि राजा जे जों बनो मानियो बनो कथा फैसाना कौकरे आं निजे नारायण साफोरबो राजा जानो मुकुट पागसरयै आनो नारायण चार সেই सुदूर आगेनि राजत्व कालबो हरिबिम नारायण दुर्गा प्रसाद नारायण ताई गोबां नारायण राज दरबाराव दं बख्लाय चले फायो এবং जोंबो परम्परा रगै ताई वैसा गणतंत्रिक समय
राजाबाय जों गोदावनिफ्राय बनो ओरैबाय खालायजोबखा जों राजानो सिगां खालाया राजानो जों नायसिनजा गैया आं सानो मुसलमाननि कक्का हिसे जे अदिनो हजम बजनो जे घटना उनथांमोननि जे कक आसामानि आं कक सानानै थांगा जोंनि बरम गोनां एम कमल कलई ब साका ब पुलानो आवेदन आरका 1 मिनिट के सादेंगे आंबो आं साइमानो ब सामानि कौनो मानसिनो थांगा थांमानि परे बय ओ 1 मिनिट जगह बय लखाय 10 मिनिट 7 मिनिट 5 मिनिट साइथां किन्तु आं सानान थांनाय सुरु खायते पुरनो ब कंडीशन एप्लाई खायगा कंडीशन सागा 1 मिनिट ताई आं कौ सांनायफोरखौ सागा 18 तारिख सानाय एवं आं बेलाखे दुख नाङा ब हाय अकरा एवं एकजन जार्नालिस्ट एवं प्रोटोकल सम्बन्धे बा मान सम्मान अब पाइकार काम को खाई किन्तु आं एक परिबो थागे आं भिडियो फुटेज को भी लास्ट में सुनते खाई लो भाई केम को ओ भिडियो फुटेज आनंद दे खाई लो बेनोति प्रति खाई रो ना कमल कलई बरम गोदान को दिखलाय ना बरम गोदान कमल कलई न चादे बरो दिखलाय और वीडियो फुटेज सबो खाय आनो बा कमल कलई बरम गोदान न लाचमा सुनता खाय तिनि बनि बुसका आं दिनि फेसबुक बा खाय आइ हे तमन मा खाय आं तो कुनु प्रतिभा बखाया बो जे सामाने आं माने फाय राजन हजन बुजुन से फाय आं ताम रंनाय औरो आनो बाक्सबो कमेन्ट के आं राजनीति खाना थां आं औरो तमा राजनीति खायका तमा कक सगा आं राजनीति को आं कुबै कथानो सानाय जों जितु एनजिओ खायो जों समाजपति र जोंनि औरो कुनु भोटनि कुनु बेपार करे जों कक कुबैनो सानाय किन्तु ओ जगा बानो अबदस्त खाय आं लाखिमा मानो बाजार में थांगी यां थांगी लग बनायसो बिरंती पर नारायण से आए एक हिंजाखा হয়তো বানি চাইহং हुना बयबो कमल कलिन बा गामपां खना बा बिनि फा चाइहं हुना आनि बा गाम उमखना किन्तु ए जे जिनिसटा माने आं न खाबाय खबाय लाचिमा होने वानसो आं कलई बिनि परिबार तरबार दं जों एक लगे न पासापासि सालाय माइ दै जानायखौ हासि खुसि खायजों फायगा सारे कक त्रिपुरानि न्यूज उनका खूब काम खालामबाय था टप बीएपी फैजा महाराजा सीएम ईएम बमनांगनिफ्राय अक्रारंनि वीडियो फुटेज नुका एवरीथिंग इज ओके स्मूथली नाइथ काम खालामबाय किन्तु आं आउटिंग दङ आउट अफ स्टेशन आगत दङ किन्तु नुका आनी नामे वीडियो प्लेस खाय और जे टंटिंग सुरे 1 मिनिट दङ आं बकल तंगै लासिमा थांगा हारिमु तामु थांगा असो काम करनखाय हजम बुजन फाइमानि और किन्तु आं साथै गयो आं ओ आफो टंटिंग पर आं 1 मिनिट नि जेखौ साजापर आं वाइसब खाबो काका आं माने नखसे थांसिनाय हायके हिंजां मालिया चंका किन्तु महाराजानि अपमान होनाय आं हजम बुजन से फायो राजानि बुजन से फायो आं बुनि बुजन फायाबले ने आं खाचङै मताइनो ईश्वरनो दुआय राजानो खुलुमै आं खाबखौ हिंगा बना जाया बिदिनो फिसा बा खायजि बिपत्ति ने आं नखरनि राजानो मोननानै दं लाचिमा उंखना आं ओ जगाव ओ उमन परे त्रिपुरा दखानी बर' र जारा त्रिपुरानि सराय खानाय र बन नुई लासि जाखा बर बन जोरालु भावे प्रतिबाद खायका ब स्वतःस्फूर्त प्रतिबाद शुद्ध त्रिपुरा दखाया अन्यान्य दखानी देवबर्मा महोत्सव जमाता दखानी अनेक जन एमनकि साংবাদিক মহলनिबो खायका
जेमोतो चालिया हागे बाइके हदा अकरा नारायण खलाय नै बुजुतो साबायखा जेहो आं लाचिमा मानका बर गया जों त्रिपुरासा दफानि जों जत थांसा जों त्रिपुरा दफा आं कमल गलैबाय बिनु त्रिपुरा वालेले आनि दफानो सकलुत माया हजगा जों थांजा मातनाय आं कमल गलैबो साना मुसु बरमगना कमल गलैनो बो ओ दिनो टेस्ट मीट बो तंकाय चाखामो आं कायसा खाकसा खमा दंनि बरबो जेखाने बिनि मूल अंग बरमगना पन्नतन जमाते আছে যদি थायो आरो पजिटिव वे के कौशल डेपुटी सीएम पजिटिव वे कौशल ईएम ऑनरेबल ईएम बड़ा पजिटिव वे कौशल एमडीसी वो पजिटिव वे कौशल जों कथा है वो कमल कलेज और एटलिस्ट पाया ये जाम मरंगा आं वो हयতো तामुई साजाका একটা বড় ফাইল নুজালাই যেভাবে एडिशनल अकराव पजिटिव वे कौशका बो साइमा खामो बोले तमो खुजल तो आं ताबो बनो रिक्वेस्ट खायो कारण आनि समाजनि बरक बायबो आमो हिंजाबो बोले तमो कौसायाबा जों और राजानि हामिया बिनि सरे हामिया आनि मखबाय ता आनि सागरिसे थांबाय फाय अबो स्पेस बर कायसे कौसमनानि ताबो मितो दं तमा सागाबो आं तिनि तो खाना करि खावमानो को बिनि असुस्थ शारीरिक बाय बो स्पेस कुमन को बेलाय खाना खानि बुइ बायगेन उंयासे आं बो को समनि बो को खायसा सालांका जे आं तिनि तो मनो खाना करि खावमानो को बसाका जों बे हायनो नुइ दङ जों राजानि हामिया साया बिनि लगे दं आं बुझो पाइका राजा भाइबो माले सागा महाराज नंगैसा माले बसाव बिरेन आनि ऑपरेशन पाइगेरना आं ऑपरेशन पाइखि नंबाय फाय नंनो रिंना हाबनाय फोकौ साव आं राजानि और कुनो राजानि जों हामिया साना नाया आं सुदु आनि कमल कलेज आनि वानो काका जे बरर आनि बागै आनो अपमानित नुजागै जे बरर स्वतःस्फूर्त भावे तिसाका खरां तिसाका वन आं बेलाय खाबाय खौबा हामजामारो कारण ब्रक दिनै दिनै मति खाया मुं गलाय दिनै एडिशनल अथॉरिटी अकरारावबो आइ प्रेस मीट खायला खाम वो नौनि बागै वो नाव हामजामान वा न खाबाय खौबाय गोबां खालाय खुमारो नाव आगे आनि लोगो समान बागै এবং